फागुन दाननि थिं थिं सान्दुं गोसायाव साखा फारा खानानै लामा खावसि गाननानै जायलि जायलि खानाय लानानै आयै बेसे मोजां समायदों हायला हुइला मोसानाय बाबेन बासि मोसानाय दे फोरोंलां आयै दे दिन्थिलां आयै सैथ' जुगावनि आयै गोदो गोदायनि दे फोरमायलां आयै दे खिन्थालां आखाइनि फाव आयै आथिंनि फाव आयै दे खिन्थालां आयै दे फोरमायलां सैथ' जुगावनि आयै गोदो गोदायनि दे मोसादे आयै दे रंजादे गेलासाव गेलास गुवै लानानै खाना जाला खानानै साखा रुजुन रुजुन दै सान्थिखौ आयै एसे सारलांदो आयै एसे सारलांदो मनस मैयानि आयै मनस मैयानि बेमार आजारखौ आयै बेमार आजारखौ एसे नायलांदो आयै एसे नायलांदो नोंखौ सिनाय रोङैयाव नोंखौ मिथि रोङैयाव आलाया थानि आयै खालामफ्लांबाय आयै सार जाला आयै सार माया दे आयै एसे थथिंगासे थथिंगासे होलांदो नोंनि आहारखौ आयै नोंनि आहारखौ लोंबानो हामनाय जाबानो रैखा मोननाय आयै जाबानो हामनाय लोंबानो हामनाय थथिंसे होलांदो आयै जाबायना? बेमारखौ आर'नाइजों हम आर'नाइजों। रावबो गैला दाना थांजोब्बाय। सिंजों फानखा सिखारजोबदो मानसिफ्रा। साइडआव थानाङालै। ओरैनो नेमल' दरखंआवल'। दाना गागोन। मनज मायाफ्रा मेथाइ खनदो। खोनाहो गाननानै दख'ना थावसि गाननानै बेसे मोजां समायदों औ आयै औ आयै बिमा गुरु।